भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'फानि 35थि जे थैनाय सान रुंसारि सानखौ जोङो दिनै फालिदों आरो गोदान दिल्लीनि बे बड'लेण्ड हाउसनि लांगोनायाव थानाय बे थावनियाव फुंबिलिनि आर'ज दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ हाफ हइस्ट खालामनाय आरो लोगोसे बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। एखे लेथारैनो क'क्राझारनि दतमा जे थुलुंगापुरियाव थानाय बड'फानि जेराव फबनाय जायगा दङ बे जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु क'क्राझार जिल्ला आरो जोंनि दख'राफ्रा लोगो नांनानै बे हाबाफारिखौ दा मावफुंगासिनो। सारा आसाम नाङै जोंनि जिल्ला दख'रा इउनिटआव आरो गुबुन गुबुन इनस्टिटिउसन अनुस्थान प्रतिष्ठानाव बड'फानि दिनै बे गोथार जे थैनाय सान बे हाबाफारिखौ मावदों। बिथांखौ गोसोखांनानै गिबियावनो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आङो आफा इसोरनियाव आर'ज गाबदों आरो लोगोसेनो दिनैनि बे बुब्लियाव बड'फाया जेराव थाया मानो अरायबो जाहाथे थांना थानाय बर' फिसाफोरखौ बिथाङा जोंनो बोर सारस्रिहरनो हायो आरो बर' माहारिबाद बर' हारि आरो बर' हारिनि जे गेरेमसा माहारि दानायनि जे बिथांनि आदर्श आरो सिमां बेखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो हानायनि हाबा मावलांनायाव जाहाथे बिथाङा जोंखौ अरायबो बोर सारस्रियो आं बेखौनो आफा इसोरनियाव आर'ज गाबदों। दिनै मोनसे मोजां सम आरो मोनसे गौरब आत्ममर्यादा आत्मसन्माननि बर' हारिनि सिनायथि बड'फानि जे रिकगनिसनखौ नेशनेल इन्टारनेशनेल लाबोनो हानायनि मोनसे गोग्गानायनि दिनै सान होननानै जोङो थारैनो बुंनांगोन आरो बे जारिमिनारि सानाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ भारतनि बे राजथावनि गोदान दिल्लीयाव आसामनि नैथि महान सुबुं हिसाबै भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलैखौ आसाम भवननि साखाथियाव थानाय प्राय 100 मिटारसो जि लामा दङ गुसुं लामा बे लामाखौ बिथांनि मुङाव ट्रिबिउट खालामनाय जादोंमोन बा बिथांनि मुङाव बेखौ लाखिनाय जादोंमोन आरो दिनै आसामनिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै कैलाश कल'नियाव थानाय बे जे मेन लाला लाजपत राय मार्गनिफ्राय जागायनानै इउ टार्ननि जि सार्कोल दङ बे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिमुङै आरो बे सार्कोलाव बड'फानि गोथार मुसुखाखौ दिनै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 4 बाजियाव फैनानै बिथाङा बेखेवगोन आरो बिथांनि गोथार आखाइजों बेखेवनायनि गेजेरजों दिल्ली आरो भारतनि सुबुंफोरनो बड'फानि मुङै बे लामाखौ मान बावगोन बा सन्मान होगोन। दा बेयो जोंनि थाखाय गिदिर देरहासारनाय। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 6 डिसेम्बर 2024 मायथाइयाव जोङो पार्लियामेन्ट हाउसआव थांनानै अमित शाह बिथां नखर मन्थ्रिनो जों मेम'रेन्डाम होदोंमोन। मेम'रेन्डामनि आधाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालियाव जुथुमा दतमायाव थांनानै बिथाङा 16 मार्च 2025 आव घोषणा होदोंमोन गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै मुसुखा जागोन, गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै लामानि बिमुं होनाय जागोन आरो बिथाङा खोथा होनाय बायदि खामानि मावदों आरो जों मिथिगौ बिथाङा माने जि बुङो बेखौनो मावफुङो। सासे एक्सन ओरिएन्टेड देशनि महान सासे नखर मन्थ्रि आरो दिनैनि बे सानाव आङो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथांखौ धन्यबाद बावो, भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ आं धन्यबाद बावो। बिथांमोना बर' हारिखौ आरो बड'फाखौ 140 कौटि देशनि माने मुलुगनि बयनिख्रुइबो लार्जेस्ट डेम'क्रेटिक कान्ट्रि आरो जेराव 140 क्र'र थानाय बे देशआव बर' हारिखौ मर्यादा होनाय, बड'फाखौ मर्यादा होनाय, आसामनि नैथि महान बेक्ति हिसाबै बड'फाखौ मर्यादा होनाय। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना।
खुलुमबाय बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मैनेजमेंट आरो एविएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभास्क्रिप्ट वेब डिजाइनिं सीसी प्रोग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन थ' जायफोर कैंडिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्री सोलिगासिनो दं एविएशन आरो हस्पिटेलिटी मैनेजमेंटनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रोग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इन्स्टिट्यूशनाव सोलोंनो लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो